गुवाहाटी गभ आयुर्वेदिक कलेज बिटिआर सरकार बे मोनथाम आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मेगा फ्रि हेल्थ चेकआप बेयो जाबाय थादों। इतिमध्य क'क्राझाराव जालांबाय आरो दिनै नैबे अदालगुरि कलेजाव बे हाबाफारिया जानो थांगासिनो दोङो आरो बे हाबाफारियाव आं बिटिआर सरकारनि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों। जिखिनि बेवहाय आयुर्वेदिक गभ कलेजनिफ्राय आरो नैबे अदालगुरि जिल्ला सिभिल हस्पिटालानो होन बा अदालगुरि जिल्लानि जिखिनि सावस्रिजों सोमोन्दो थानाय माखासे माने डक्टरफोरा जिखिनि सांग्रां सुबुंफोर दङ बे सांग्रां सुबुंफोरा गावबा गावनि देहाखौ मोजाङै जोथोन लाग्रा बा लानो थाखाय बेवहाय माखासे माने बिथोन लानो थाखाय बेवहाय फैदों आरो बेनि अनगायैबो माने हेल्थ चेकआपनि अनगायैबो बेवहाय माखासे काउन्सिलिं प्रग्रामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लाखिदों। बे माबायदिहाय माने डक्टर बा निटआव बोरैहाय थांनांगोन, माबायदिहाय माने नार्स फरायनो नांगोन आरो माबायदिहाय माने गोसो आरो मोदोम बेखौ बोरैहाय माने गोजोनै लाखिनो बेनि सायावबो माखासे माने काउन्सिलिं प्रग्रामखौ बेवहाय लाखिदों आरो थारैनो बेवहाय माखासे एक्सपार्ट बिथांमोना दङ आरो मिजिंथिदो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे हेल्थ जितु माने आयुर्वेदिक जितु जि आयुर्वेदिक माने बे आयुर्वेदिकनि सायाव बेवहाय माखासे सजाग जागोन आरो जोङो जोंनि गामि ओनसोलाव जोङो थाग्रा हिसाबै आयुर्वेदिक होननानै बुङोबाथ' जोंनियाव माखासे माने दंफां लाइफांफोरानो माने बेनि माने मा होननानै बुंदों बेनि मुलि जायो आरो बेखौ जोङो गमामायैनो जोङो जोंनि जिखिनि बर' हारि बिखेखै बियो गोदोनिफ्रायनो बाहायबोबाय थादों। बेयो माब्लाबा बेखौनो माने फोसाबै आथिखालाव बे आयुर्वेदिक महरसिम बेखौ मोनफैदों, फोसाबनाय महरसिम बेयो मोनफैदों। दा बै हिसाबै जोंहा जोंनि जिखिनि रायजो राजाफोर बियो जोबोद रोखासिन जागोन आरो जोङो जिखिनि लाइफांफोरखौ बिफांफोरखौ जोङो बाहायबाय थायो बेदि जोंनि मोनसे मुलि बेखौ जोङो बे दंफां लाइफांखौ माने प्रिजार्भ खालामनानै लाखिनायनिबो मोनसे मा होननानै बुंदों बेजों लोगोसे माने मोनसे एवारनेसा सांग्रांथिया जाफागोन होननानै आं मिजिंथिदों।